हेलौ लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। लोगोफोर, स' नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि इउटुब चेनेलाव। एसे लोगोफोर, आङो बुंनो सानो लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव गोबावथारसिमलाय लोगोफोर आङो भिडिअ बानाया, दिनै बानायलायबाय लोगोफोर। स' नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ गासिबो, आंनि नायग्राफोरखौ, उन्दै गेदेर गासैनिफ्राय साफ्रोमबो गासैबो बावहरनाय जाहरबाय फुंबिलिनि थाखाय। लोगोफोर, आं दा थांगासिनो दङ, मोनसे आवगायगासिनो दङ आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ। आङो दाबो भिउसानो गैया आरोना, दाबो खमायनानैसो दङ, बारायाबो मुङाबो आरोना। दा आंना भिउसा माबा थांबाय, टु, ओहो, टुथ' नङा, 36ल' थानानै दं आङो लोगोफोर। बारायाबो मायाबो आरोना। आङो इउटुब चेनेलानो हगारबाबो मानसिफ्रा आंनि चेनेलखौ नाया ना माब्रा? अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो अन्नानै लोगोफोर। स' आङो जोबोदनो भिडिअ बानायनो सानो, आसा खालामो, ओमफ्राय ओरैबो न'नि खामानि मावनानै मावसोनानै थानानैनो भिडिअखौ बानायनो हायाखै आरोना लोगोफोर। बेनिखायनो गासिबो उन्दै गेदेरखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनो थाबाय। दिनैनि इउटुब चेनेलाव दिनैहाय बेसेबां थारिख थांखो लोगोफोर? थांना नायलांदो आरोखि ना लोगोफोर। आंनि इउटुब चेनेलखौ गासिबो गेदेर गोरलैखौलाबो बुंनाय जादों आरोना लोगोफोर। एखेबारे आंनि इउटुब चेनेलाव गासिबो बरायनाय थाबाय। स' नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ नुदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। आं गोदान गोदान लाबोनो हाया आरोखि ना लोगोफोर, बेनिखायनो जायगा गोजान गोजानबो बेरायनो हाया जाहैबाय। गारि मथरबो गैया। मटर साइकेलफोरखौलाय बायनो सानदोंमोन, नाथाय फैसायानो गैया। माजों बायनो हागोन? साइकेलजों सालायाबा उफाय गैया आरोना लोगोफोर। गोरिब जिउ लोगोफोर, गारि मथर बायनो सानो, थाइसे थाइनैजों मोना जाहैबाय लोगोफोर गारि मथरफोरखौबो। नङाबालाय मा सदनाव बायनो हासिगौमोन आरोना। एखेबारे गारि बायबाबो हनै थाव सोनांगौ, थाव गैयाबा बोरै खारलायगोन गारिफ्रा? बेनिखायनो आङो खालमासि नाजासिगोन आरोना लोगोफोर। अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। गासिबो उन्दै गेदेरखौ बरायनानै थाहरदों। नोंथांमोना नायलांबाय था। सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबसनदोंब्ला, अन्नानै नुदोंब्ला आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो। आंनि इउटुब चेनेलनि नामाखौ मिन्टु मुसाहारि बुङो लोगोफोर। अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो। स' आङो बेयावनो गुसुं भिडिअ बेयावनो दोनथ'नायसै आरोखि ना लोगोफोर। बाय बाय, उनाव गोदान भिडिअ नुनो मोनफिनगोन।